ada oh ayah pimen aja kepak lah जाखांबाय लै आंनिबो हर हर बेखौ मानो लाबोजोबखो दे गारियाव दोनबानो जायोमोन मुलि मुलि दाब्बायाव फैबायलै नै अ नै माथो मानसियानो दंदां औ बेजों गाखिदो मुलि मुलि दाब्बा फैबाय दङ नै हासुलागावनो दंदां नङा दे फैदा फैदा fai dong sa toh fida entry holy moly dabba ya ma bawa jerai siapa siapa jerai na biar fida mami tuh habis tuh tahu itu tuh semua habis itu oh betul tuh kejar ada tuh tuh saya kejar sih nih Holy dabba fैबाय दलद थादे मिथिबाय गोग्लैगोन दलद थाखा oh nih जुसा बेयावसो जुस तुसा बानायनोसै मा बानायोब्रा बिसोरो holy moly mango soda holy moly mango soda बेयावनो दंजोबो benar lah Ay mama na hulai sih na agisha mama agisha ay nulai bawa hai deh mama agia pajan deh agia ido kurbo bayin diku जोंना आवनाय लाजोबखायो जासिहरबावबाय मेथाइ बेना गाबज्रिनाया दासो नुखायो र' मामा र' सना बेलाय बिमाया दंना Video. Tuh, mami jeng. Tuh, tabai. Kecil tangga.
जाबायलै रंलै र' सस नङा बियो फैदो फैदो हनै फंबाया फैबाय बुफ्लायला हरजोबगोन बे लाबो आं बामसै लाबो जागोरदो जाला उन्दैफोरजों जालालै दे लायथ'लाय दसेनो बैखौ चावमिनखौ जागोन बियो लामाथिंल' थांनो मा मोनजादों अमा बेदर खानस्रि जाबायलै जाखांबायलै आंनिबो हर बेखौ मानो लाबोजोबखो दे गारियाव दोनबानो जायोमोन जाखांबायलै फंबाय Bye deh mami mamaku. Bye deh. Bye bye. Nangkola. Yasmi. गैला हनै पार्टी जाखांबाय 8 डिसेम्बराव जाबावगोन 2 इयार्स जानोसै गैला हनै खुलिजोब्बाय उन्दैया बायदो मामि मामाखौ बायदो होनोमोन जाला उन्दुनो जाबाय दे फैदो आदा औ आइया पेमेन्टआ जायाखै फाग्ला वा नैबे थिख्लि दादा जा दुस्थ'लै बियो Jalan nih. Mansayna biratnya. Kau gaya, mulia gaya, English mereka. Nangali, nanga. Bodoh sunaya.